हेलौ सोमस्रि दैबबारि आं नोंखौ मैया मा बुङामोन खोनादोंना नोङो मा बुङामोन आं मा बुङामोनथाय नोङो मा बुङामोनसो होननानै बुंदों नोंनाव फट' बिदोंना बियाखैमोन फट' आं बावदोंसो र' हरगासिनो नोंनि उथुमायखौसो दै उथुमायखौ है हैहा बेलाय नों आंखौ मोजां मोना नामा हट नायनां नोंनि उथुमायखौ ओइ लाजिनो रोङै मा नोम्फाखौ नायलानो होननानै बुंगासिनो हा खाथियावनो बिमा बिफा दङ बेफोरखौ फात्ता लाया नोङो हा फनाव जि मोन्दों होननानै गाव गोसो बायदि रायलायगासिनो नों लाजिया नामा नोङो माथो खोनालायखोब्रा नोमाखौ जानो सानदों नोमाया गासैखौबो मिथियो लाजियाबो बिमा बिफा खोनालायनाय मबाइलखौ बुदुं बादां रायलायबाय थागोन बे हर गेजेराव उन्दुनो गारनानै लाजियाबो बे हर गेजेराव जानला मोनला खोथा रायलायनो उन्दुनोबा उन्दुदोसो सिरि सिरिनो लाजियाबो बिमा दं बिफा दं बायदिसिना रायलायगासिनो बेयाव अमाराजा माथो रायजाबायसो नोङो माथो बुंनोब्रा न'फ्राबो बारा बिल्डिं गिदिर गिदिर नङा नालाय खोनालाजोबो माबा मोनसे फिसा रायलायबानो खोनायो बेनिखायनो प्राइभेसि जेबो रायलायजाया दुखु मोनबाय आंबोथ' थाम्फै अरजालायनानैसो रायलायगासिनो नोंजों न' सिङाव थाबा आइमोना खोनाहैजोबखायो गाबोननिफ्राय बिमा बिफानिफ्राय एसे गोजानावसो उन्दुहैसिगोन आङो बिमा बिफाया खोनायै बायदि अमाराजा आइया बाहेरायाव ओंखारदों खोमा हनै दरजा गाबनाय खोनादों आं न' सिङाव थांसै दे आङो आच्छा जागोन दे उथुमायनो फट'खौ हरनो दाबाव दे हेयो अमाराजा दे अब्लाबो नाजागोन मा नाजागोनब्रा हर आं नोंखौ इसेबां मोजां मोनो मोथो नोंनि थाखाय आं मा खालामनो हाया देब्रा उथुमाय हर उथुमाय नायनो दे आङो दोहाय मा फट'खौ साफायनो होग्रो है आं नेनो हालालै नायनो लुगैथारबाय आं हरदो माबार ओइ लाजि रोङि गन्थं गैयायै मा नोम्फा रायलायनाय जादों रायलायनाय सोदोबफोराखि बिदि जायो नामा मा नायनो बेलाय मा नायनो बिगासिनो देद आयै लोगोजोंसो रायलायदोंलाय सोर बायदि लोगोजों रायलायदों नोंलाय उथुमै नायनो बिलायनाय लाजियाबो माला उथुमै नायनो होनखोब्रा आंलाय लाजिया रायलायनायफ्रा साबजाय रायलायबाय थागोन बेयाव मोनफ्लांगोनसो नों अमाराजा बांद्रायबाथाय आरो सोर दावजों बेलाय हा सोर दावजों बियो सोरजों रायलायगासिनो दं नों बे मोनायाव जाबाय रायलायला दे उन्दुनो ओंखारबाय बुंबाथाय नाथुखिथिगोन आरो बियो नाथुकाथ' जोबखाया मालाबाबो उन्दुनोबा उन्दुसो जुदि नोम्फाजों बुजानो गोसो गैयाबा धोद मासे जारलाब्रा है एक्सट्रा रुम नांसिगौलै आंनो बिमा बिफाजों सिथाबनाय रुम नांलालै आंनो ला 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 आइलाय आफायालाय बाजाराव थांदों आइलाय आंनो बेलेग रुम नांसिगौमोनलै मानो नांगौ नोंनोलाय बेलेग रुमखौलाय नांगौ एक्सट्रा रुम नांसिगौ आंनो आयै आंनो ओरैबायदि रुम नांगौ न'नि मे टिक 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 गाबनायखौ बाहेरायाव खोनाहैयै आरो मोस्रोमफ्रा खिफिनायफोरखौबो खोनायो बेफोरबायदि रुम नांगौ आयै आंनो गाबागाव लुनानै लानो हाया मानोथो बिमानाव बिफैदों नोंलाय नोंनावथ' बियाखैब्रा आफानो खिन्थादोब्रा आफानो नोङो मानो नांगौ मिन्थिखादों आङो हा बे गाज्रि राव बाहायनायफ्रा बेफोरबायदि राव बाहायनो मोनैनि थाखाय आरोना नङा होमबा दै गावनि फिसालाखौनो इसेबां बिदि सानोलै आयै नोङो गावनि फिसालाखौनो बिदि सानो नोङो आयौ मा जागोनलै बिदिबा ओइ लोखिसारा अमाराजा बांद्राय बखिबाय थानांला नोङो थां खामानि मोनाखैबा अमानो आदार है थां अमाया गाबगासिनो हैया मा थां अमा फानना मोननाय फैसाखौ गावआनो दुलुन लाजोबो थाइसेबो होआ हैयालां न'खराव बाहायनायखौ नुवाखै न'खराव मा बायो अमा फाननानै बेफोरखौ नुवाखै नोङो नुवाखै आं थां होनबालाय मेगनफोरा सोरबा मेगन खानाफोरनो दानहै थां नुवाखैबा जायखिजाया आफाखौ खोन्थादोब्रा आयै आंनि थाखाय एक्सट्रा रुम लुना होनो नोंहानो बुंना लानो हाया आंखौलाय मानो बुंनो खिन्थादों नोंनोसो रुम नांगौ नोंहा बुंना ला धोद आयै मानो एसे अख्राब्रा मा दावराव जागासिनो नै नोंसालानो बेलेग रुम नांगौनो बे न'आलाय माथो जाखो मालाय मोजां रायलायनो मोना नालाय एक्सट्रा रुम नांसिगौ फिसालानो बिदिसो खोथाया बांद्राय दाजा नों अमा राजा नङाबा बिगुरा बिसिजोबजागोन आंजों मालायफ्रा उखुम मुदा नुलायनाय न'आवनो थानो मोनाखै बेहा मोजां न' मोननानैबो बेलेग रुम नांबावगौ थां जल्दि मोसौआ दै दौना फैथां थां होनदोंना थांगौ बेलेग रुम नांगौ बेनो हाय लोगोफोर आं दंफा बयजोंबो अनजाथाव स' खम जारला चेनेलाव बांद्राय भिडिअ लाबोबाय थानो हायाखै मानो होनोबा नोंथांमोना मिथिखायो समनि आंखाल स' लोगोफोर दिनैहाय भिडिअखौ बे एपिसडखौ माने समाजाव सोलिबाय थानाय माने जायफोरा बेफोरबायदि जादों बिसोरनि थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों लोगोसे मोनसे गोजोनथाव रादाब नोंथांमोननि अननायाव 50,000 साबस्क्राइबार बुथुमनो हाबाय नोंथांमोननि अननाय थुलुंगायाव स' थेंक इउ स' माच लोगोफोर बेफोरबायदि अनसायनाय होबाय थानायनि थाखाय थाबैनो आरो बेनिख्रुइ बांसिन साबस्क्राइबार बुथुमनो हाबावगोन होननानै मिजिंथिबाय नोंथांमोननि अननायाव
स' थेंक यू लोगोफोर थेंक यू 50,000 साबस्क्राइबार जाहोनायनि थाखाय स' दिनैनि भिडिअखौ बेखिनिखौनो इन्जय खालामदो उननि एपिसडफोरखौ लाबोबाय थासिगोन दिनैनि भिडिअ माने सोरबा माने फन रायलायनायफ्राव उसुबिदा जाया होमबा सोरबा सेंग्रा बा सिख्ला जा बिसोरखौ लानानै बानायदों आरो दे लोगोफोर बाय बाय लोगोफोर चेनेलखौ जेसेबां हायो साबस्क्राइब खालाम घन्टाफोरखौ थं थं बुखावजोबनानै गालां साबस्क्राइब खालामनानै गालां कमेन्ट लिरनो दाबाव बाय बाय लोगोफोर